औ नंगौ जोंनि बिटिआरनिल' नङा आसाम आरो भारतनिनो जोङो मुंदांखा आरो जोङो देरगाथाव बुंनांगोन कुन्जुलता बायदेव बिथांखौ बिथाङा दाख्लै एसियान इन्टारनेशनेल नेपालाव जानाय जि खारनाय 100 आरो 200 मिटार खारनाय बेयाव सनानि मेडेल मोन्दों जों बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय एसे आवगायावनो फैनांगौमोनब्लाबो माखासे उसुबिदानि थाखाय फैनो हायाखैमोन आं दिनै बिथांनि न'आव फैनानै खौरां लाफैबाय आरो बे खेनावनो फंनैसो बाथ्रा बुंगोन जे बिथांनि थाखाय जोङो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बांद्राय होनो हायाखैब्लाबो 2 लाख आंनिफ्राय आं डिक्लेयार खालामदों जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय माने स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि बे 2 लाख रांखौ बिथांनो एकालायन होनाय जागोन आरो बिनि अनगायैबो जों चिफ सारजों सावरायनाय जादों बिथांखौ मोजां खामानियाव जों जाहाथे थिसननो हायो बिनि थाखाय जोङो चिफ सारजों सावरायनाय जादों बेजों लोगोसे गेलेगिरि बिथांमोननि थाखाय माबाफोर थांखि लाबावदों नामा बिटिआर गभर्नमेन्ट नंगौ थांनाय समफोराव जोंनि बिटिआर ओनसोलाव गेलेनायखौ जौगाखांहोनो थाखाय माखासे पलिसिखौ जों नुवाखैमोन नाथाय जों दिनै गोदान सरकार हिसाबै गेलेनायनि थाखाय जौगाखांहोनो जों माखासे हाबाफारिखौ रनसायदों आङो दासिम पासनय सेरफांनिफ्राय पर्बत जरासिम जोंनि बिटिआरनि मोन 40टा समस्तिखौ आं नायदिंबाय गोबां गेलेग्रा फोथार नायगिदिंनायनि उनाव नुबाय जे बाहाय जोंनि बिटिआर ओनसोलाव दासिमबो गेलेग्रा फोथार मोजां रोखोमै गैया दा बेखौ जौगाखांहोनो थाखाय आरो गंब्रै जिल्लायाव दानि बिटिआरनि गंब्रै जिल्लायाव रेसिडेन्सियेल माने स्पर्ट्स ट्रेनिं सेन्टार बेखौ जों बानायनो नागिरदों आरो बिटिआर एकर्डआव थानाय जि साइ सेन्टार एकर्ड मथे चिरां बाक्सा आरो उदालगुरि बेखौबो जों थाबैनो बानायनो थाखाय जों नाजानाय जागोन आरो दासिम 10खान जिल्ला साब डिभिजनाव गंसे कुरि मोजां स्टेडियामनि थाखाय प्रप'जल सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो जों हरनो थाखाय प्रिपारेसन खालामगासिनो दङ आरो गं 10 टाउनाव जों अपेन जिम बेखौबो जों हरनो प्रिपेरेसन खालामगासिनो दङ दा फैबाय थानाय समाव जोंनि गासैबो गेलेनाय इभेन्ट्सफोरखौ जोङो मोजाङै सामलायनो थाखाय मोजाङै जौगाखांनो थाखाय जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय थांखि लानाय जादों नंगौ हौवासाफ्राबो एसे बांद्राय खम जादों बे नङा खिन्थु जों दाख्लैनि अलिम्पिकखौ नायोब्ला नुयो जे जोंनि भारतनिफ्राय मेडेल मोननायनि गेजेराव बांसिनानो आइजो मीराबाई चानुनि खोथा बुं लाभलिना बरग'हाइनि खोथा बुं पिभि सिन्धुनि खोथा बुं बेबायदि आइजोफोरनि मेडेल मोननाय एसे बारा दा बेबायदिनो जोंनि बिटिआर ओनसोलावबो आइजोफोरनि गेलेनायनि बिबाङा बारा दा बेनि मोनसे जाहोनखौ आं बुंगोन जे मर प्रेक्टिसनि प्रयोजन जायो दा हौवासाफोरनियाव कम्पिटिसना खोब बांद्राय थायो दा बेखायनो एसेल' प्रेक्टिसजों जाया दा आइजोफोरनियावबा खोब बांद्राय खोब खम नङा खिन्थु खोब खम माने बांद्राय नङा आरो माने हार्डआ बांद्राय गोब्राब जाया बेखाय जाय बांसिन मोजां प्रेक्टिस खालामो बेनो देरहानो हायो नाथाय हौवासाफोरनि बेलायावबा मोजांनिख्रुइ मोजांसिननि प्रेक्टिसनि गोनांथि जायो दा जोंनि बिटिआर ओनसोलाव स्पेसियेलि जिखिनि प्रेक्टिस बे प्रेक्टिसा कन्टिनिउ जाया आरो जायफोर माने कचिं सेन्टारफोर दङ प्राइभेटलि होयो माखासे क्लाबा माखासे ससाइटि एनजिअफ्रा बे कचिंनि जि कचारफोर बे कचिंनि कचारफोरा हाइ लेभेलनि नङा जोंनि जायगानि मानसिफोरखौ लानानै फोरोंनाय जायो दा बेखायनो जोङो सावरायनाय जादों जे जोंनि फुटबलखौ कचिं होनो थाखाय बायसुंफुटियाखौ सावरायनाय जादों अलरेडि सिबा सावरायदों बेखौ बा आर्सारिखौ माने कच होनो थाखाय जों गुबुन जायगानि बा बक्सारखौ कचिं होनो थाखाय जों गुबुन जायगानि बेबायदिनो जों गुबुन जायगानिफ्राय लानानै जोंनि ओनसोलाव जों कचारखौ लाबोब्ला हौवासाफोरखौबो जोङो हिन्जावसाफोरजोंनो समान गेलेनायाव जौगाखांहोनो हागोन दा बेखायनो बेखिनि खामानिखौ मावनो थाखाय जोङो नाजानाय जादों नैबे समाव आरो गोबाङानो जे गेलेनो फार्स्ट टाइमाव गेलेयै गेजेर ससेयाव माने ड्रप दोननो गोनां जायो बे बेलायाव नोंथाङा बेयावथ' जोङो नुदों मोनसेया जाबाय कअपारेसननि अभाब आरो मोनसेया जाबाय फाइनान्सियेल कन्डिसन जों गभर्नमेन्टनिफ्रायानो होन बा माखासे ससाइटिफ्रानो होन सासे सुबुंखौ कअपारेसन होनो जेसेबां नांगौ बिसिनि कअपारेसना खमायलाङो आरो मोनसेया जाबाय मा एज आ फाइनान्स जायफोर खुदिया समाव गावनि गार्जेनजों लोगोसे गोबां अनुस्थानफ्रा सहाय होयो नाथाय एसे देरलाङोब्ला माने बेयाव फाइनान्स इनभल्भबाबो एसे बांद्राय जायो लासै फाइनान्सनि माने क्राइसिसा बारा जायोब्ला गेलेनायखौ गारनो गोनां जायो दा बिदि जोंनियाव गोबां दङ स्कुलाव जेरै ड्रप आउट जोंनि गेलेनायावबो ड्रप आउटआ दङ दा बेखायनो बेखौ फाहामनो नांगौब्ला जोङो मोनब्रैसो बिथिङा थिग जानांगोन गभर्नमेन्टआ थिग जानांगोन गभर्नमेन्टनि पलिसिया मोजां जानांगोन गार्जेनफ्राबो मोनसे पलिसि लानानै हगारनांगोन आरो जायफोर गेलेग्रा बे गेलेगिरिफ्राबो गोसो होनानै गेलेनांगोन दा बेखिनिखौ थिग खालामनो थाखाय जोङो एज ए हल
ससाइटि बा गभर्नमेन्ट बा जायफोर NGOफोर दङ बा जायफोर गेलेगिरिफोर दङ जों बयबो खामानि मावनो गोनां दङ होननानै आं सानो नैबे समाव सम सम नुनो मोनो दे गेलेगिरि बिथांमोना बेराम आजार जायोबा बिथांमोना रांनि गोबां आंखाल गोलैना थानायखौ नुनो मोनो बे बेलायाव जे बिटिआर गभर्नमेन्टआ थांखि लागोन बेथ' जादों गोबां समाव सरि जोंनि गेलेगिरिफ्रा बायदिसिना रांखान्थिनि आंखालाव गोग्लैनानै गावनि गेलेनायखौ गारनानै गुबुन राहा लानो गोनां जायो सोरबा गला होनो गोनां जायो सोरबा लेबार मावनो गोनां जायो दा बेखौ जोङो नायगासिनो दङ आरो जोंनि सरकारनिफ्राय गासैखौबो मानसिखौ थांनानै बोखांजोबनो हायाबो जानो हागौ जायफ्रा आंखालाव गोलैदों बिथांमोना एसे सरकारजों लोगोसे ओनसोलनि जायफोर अर्गानाइजेसनफोर थायो बिथांमोनजों लोब्बा थानांगौ आं खावलायगोन बे समाव क्लाबफोरजों NGOफोरजों जाहाथे जायफ्रा गेलेगिरिफ्रा रांनि आंखाल गोलैनानै दङ बिथांमोना जुगाजुगाव थायो आरो जुगाजुगाव थायोब्ला जों सरकारनिफ्रायबो एसे बिथांमोनखौ सहाय होनो थाखाय हागोन दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआरआ जिहेतु स्पर्ट्सनि मोनसे पटेनसियेला दङ गेलेनायनि थाखाय जोंहा मोनसे स्कपा दङ बेखायनो बेखौ जोङो आवगायलांनो थाखाय गेलेगिरिफोरनो अनसुंथाइ क्लाब ससाइटिफोरनो अनसुंथाइ बे होनायनि थाखाय जोङो राहा लागोन बेयावनो आंनि अननाय आरो सिबिनाय बिटिआर बाखि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनाय बाहरबाय आं 10 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम नेपाल हादोराव जानाय इन्टारनेशनेल लेभेलाव 200 मिटाराव गेलेनानै गल्ड मेडेल मोननो माने हादों आं दिनै गावखौनो गोग्गाना लादो आं BTCआवहा आं सासे बर' आइजो जानानै आं मेडेल लाबोनो हानाया गोग्गानाय खोथा बाथ्रा मानोना आं बहुत खस्थ' खालामनानै गेलेबोदोंमोन आं BPF सरकारनिफ्रायबो जेबो आं रां रुपा हेल्प मोनाखैमोन एबार गोदान सरकारा प्रमोद बर' सरकारा दिनै आंखौ जाबायदि दावगालांनो होदो जाबायदि आं हेल्प मोनदो बेखौ आं बिथांमोनखौ आं साबायखर बाहरदो आरो जोंनि बिटिआरनिनो EM स्पर्ट्सनि EM बिथां दावबैसा बर' बिथांखौबो आं रोजा रोजा साबायखर हरदो मानोना बिथाङा दिनै आंखौ 2 लाख होगोन होननानै घोषणा खालामदो मानोना आगोलाव आं गेलेनो थाङोब्ला आंनो बेबायदि माने रोजा रां हराखै आंनो माने BPF सरकारा नाथाय आंनि देग्लाय UPPLनि सरकारा जाबायदि जों आइजो माहारिखौ दोलो दोलो माने हेल्प खालामदो बिथाङा प्रमोद बर' सारा जिबायदि मेलेमजिबि बिथांखौ लानानै दिनै आं UPPLआव जइन खालामदोंमोन आं दिनै इन्टारनेशनेल गेलेनाय आइजोआ दिनै राजनितिकआव हाबनो नाङामोन नाथाय आं बहुत माने दुखुनि बाथ्रा आं चेलेन्ज लानानैनो आं UPPLआव जइन खालामहैदोंमोन मानोना जोंनि बिटिआरआव रां रुपानि बहुत माने आंखाल बेखायनो माने आइजो माहारिया एसे बेन जाना थानो नांगौ जायो एसे न'खरनिबो हेल्प नांगौ मानोना रायजो राजाया होबाबोथ' जायाना न'खरनिबो एसे माने रां रुपा दिहुननायनि मोनसे नामा थानो नांगोन मानोना आंनि हासबेन्डआ दिनै बहुत खस्थ' खालामना आंनो रां रुपा दिहुननानै आंखौ गेलेनो हगारहरो बेखायनो दिनै आं साक्सेस जानो हादों नोंथाङा बबे समनिफ्राय जे गेलेनायखौ जे जागायजेनदोंमोन आं 87निफ्रायनो दासिम गेलेबोदों दासिम बेसेबां बोसोर गेलेखो दाथ' आंनि बैसोआ दा 48 जादों बैसोआ जे 200 मिटार आरो 100 मिटार खारदों होनांगौ सेकेन्डआव फिनिश खालामदो 100खौ आरो 200खौ 38.20 मिनिटआव आं माबादों जे इयुनाव जे नोंथाङा गेलेनानै आरोबाव बेसेबां जौगालांनो सानो आं बिटिआर सरकारनिफ्राय हेल्प मोनोब्ला आरो आं जौगालांनो हागोन होननानै आं आसा खालामदो मानोना आं अक्ट'बर मासावहा आंनि हंकंआव इन्टारनेशनेल मिट दङ आरो बे 22 सनाव जापान हादोराव वर्ल्ड मिट जागोन बेयाव आं पार्टिसिपेट खालामगोन 100 to 400 मिटाराव जिहेतु नोंथाङा जे गेलेनो थांनो थाखाय जे रांखावरिनि गोबां आंखाल जायो बेवहाय सोर मदद खालामो आरो बोरैहाय नोंथाङा थाङो बेयाव आंनो बे भकतपारानि रायजो राजाफोरा आंखौ बहुत हेल्प खालामो आरो आंनि हासबेन्डआ आरो दा बिटिआरनि EM दावबैसा साराबो आंखौ हेल्प खालामगोन होनना बुंदो जापानाव थाङोब्ला बि आं हेल्प खालामगोन होननानै बुंदो दिनैबो जनायाव दोहै आरो बे ओनसोलाव मेलेमजिबि साख्रि खालामनाय दं इन्जिनियार डक्टर
जोंनिनो सासे डक्टर दङ डक्टर लीलाधर ब्रह्म आंनिनो गुमै जायो बिथाङा तामुलपुराव उनावमोन बिथाङा खिन्थु एव हा बायनानै न' लुबाय बिथाङाबो बहुत हेल्प खालामो आंखो आरो बे गुमैनि बाया आंनिनो माने हमन्दिया बाय जायो बिथाङाबो आंखौ बहुत हेल्प खालामो आरो रायजो राजाफोरखौ आं बहुत साबायखर होनांगोन बिखेखय आंनि गामिनि रायजो राजाफोरखौ आं माने बहुत माने साबायखर होदो आंनि गामिनि रायजोआ माने बहुत आंखौ हेल्प खालामो बेखायनो आं दिनै साक्सेस जानो हादों नैबे समाव जे बिटिआर सरकारखौ मा खावलायनो लुगैयो आं गेलेनायनि बिथिङाव बिटिआर सरकारखौ आं माने खावलाय हरदों प्रमद बर' सारखौ मानोना जोंनि उथिबोनाय उननि आइजो माहारिखौ आं माने दावगालांनो थाखाय आं हेल्प होनो सारखौ माने रिकुवेस्ट खालामहरदो आरो आंबो जिमान हायो आं हेल्प खालामगोन होननानै आं दिनै खोथा होदों जिहेतु नोंथाङा जे बावैसो सिगाङाव बुंबावदों जे नोंथांनि एरियायाव जे जायगायाव जे गेलेनायनि थाखाय जे सुबिदा गैया होननानै बुंदों बे बेलायाव नोंथाङा मा बुंदों आंथ' मर्निंथ' बे नामावसो खारो 10 किल'मिटार खारो आं आरो इभिनिं आं फिल्डआव थाङो फिल्डआ माने हाब्रु जानानै थायो बहुत खस्थ' खालामनानै आं प्रेक्टिस खालामो आं नाव थाङोब्ला आंनि न'आ मंगलदै दरंआव गोलैयो नालाय आइ मानि न'आ इउ पुलिस रिजार्भ दं बे रिजार्भआव थांनानै आं माने आंनि ड्रेसखौ लाना थांनानैबो आं प्रेक्टिस खालामहैयो गुवाहाटीयाव थाङोब्ला आं खर'खजियाव प्रेक्टिस खालामहैयो सम बेबायदिनो आं दावगालांबाय थादों जिहेतु नेपालाव नोंथाङा गेलेनो थांनायाव नोंथांजों लोगोसे साबेसे थांफादोंमोन आंनि असमनिफ्राय जों 19 जन थांदो आरो जों इण्डिया जानानै 236 जन थांदो बिटिसि निफ्राय साबेसे थांदोंमोन आं सासेयानो सासेल' हारसिङाव मोननै मेडेल मोननो हादों आं मोननै मेडेल मोननो हादों बे बिथिङाव नोंथाङा थारमाने आंहै बुंबोदोंमोन आं एकाडेमि खुलिगोन होननानै खिन्थु एकाडेमि खुलिबा बहुत रां रुपानि प्रयजन जायो बेखायनो दा कचिं सेन्टारखौ खुलिगोन होननानै सारनि जागायाव बुंदो आरो साराबो मदद होदो आरो बिथाङा मा बुंदों बिथाङा जागोन होननानै बुंदो आरो बे कचिं सेन्टारखौ जे मालानिफ्राय जे थांखि लादों दा बे साननैसो जाने आंखौ माहाय एसे रेस्ट लानो होदो सारा फैगोन जेब्ला मोजां रायलायगोन होननानै बुंदो आरो इयुनाव आरो जे जाखांफुनाय जे लाइमोनफोरखौ जे खारनो बा माबा मोनसे खेला गेलेनो थाखाय जे माबोरै जानांगौ बेनि सायाव नोंथाङा लाइमोनफोरा एसे माने निजायखौनो माने प्रेक्टिस खालामनो नांगौ माबाना एक्सारसाइस खालामबासो एसे माने स्ट्रं थायोना बेखायनो आं लाइमोनफोरखौ आंनिफ्राय माने रिकुवेस्ट खालामहरदो जे हाबा जाब्लानो जे गेलेनो नाङा माने रान्दोनि सिङाव माने मा बुङो बेखौ किटसेनावहा माने माबाना बेस्थ' जाना थाना माने अखरबोनो नांगौ निजायखौनो माने दन मोदि सानना लानानै माने भाबिनानै माने गेलेनायाव दावगालांनो नांगौ मानोना आं सासे आइजोआ 50 बोसोर जासिगोन थेवब्लाबो आं 30-40 प्लासनि जों गेलेनानै आं दिनै मेडेल मोननो हादों गतिके उथिबोनाय लाइमोनफोरा मानो हाया सेस्था खालामबा हायै काम जेबो गैया जिहेतु दिनैसिमबो जे बिटिआरआव जे जाफेराखै जे जेनेबा सासे हाबा जानाय आइजोआ जे खेला गेलेनाय बेफोरबायदि मेडेल लाबोनो हायाखै बेवहाय नोंथाङा माबोरै नांदों आं गावनो निजेखौनो बहुत माने मोजां मोनदों मानोना आंनि थाखाय रायजो दङ बिटिआरआवहा इसोर बोराइ बाथौ दङ आं बोराइ बाथौखौ बहुत मानियो आं हदायनो बोराइ बाथौखौनो आर'ज गाबो बेनिखायनो आंनाव एसे सक्तिबो दङ होनना बुंबाबो माने भुल गैया मानोना आं आबादारि खालामनाय आइजो आं माइबो गायो माइबो हायो अल एभ्रिथिं खालायो आं माइ रुजुमना लाबोयो माने बे मा बुङो भुट जलखिया ना मा बुङो उगुनि जाला फानजुलिफोरखौबो गायदो आं दा बेनिखायनो आं दिनै स्ट्रंलि माने आइजो हिसाबै दङ बिटिआरआव आं सासे आइजो इन्टारनेसनेल गेलेनायनि सासे आं दन जानानै थानो लुबैदों माने थैनायसिम आं गेलेगोन होननानै माने बिटिआर बाखिनि जिउआव आं खोथा होदो खिन्थु बेमार आजार जाबा बेखौ बुंनो हालिया आरो बेमार जायासिम माने आं गेलेबाय थागोन होननानै रायजोफोरनि सिगाङाव आं दा फोरमायदों नैबे समाव मोनसे बिथिंखौ नुनो मोन्दों जे फार्स्ट टाइमाव जे गेले फैनानै उन समाव जे गेजेर ससेयाव जे गारनायखौ नुनो मोनो जे गेलेनायखौ बे बिथिङाव मा जाहोननि थाखाय एक्सुवेलि न'खरनिफ्राय हेल्प नांगौ जोंनि बर' आइजोफोरा रां रुपानि थाखायबो माने एसे माने बेन जाना थानो नांगौ जायो मानोना आजिखालि माने बाहेर जाना थांबानो रां रुफा नांगौ रां रुफानि थाखाय बहुत प्रब्लेम बहुत जोंनि बिटिआरआव आइजो दं गेलेनाय मोजां रिजाल्ट होनाय नाथाय रांनि कारनावनो माने दावगानो हाया बेखायनो सरकारखौ आं रिकुवेस्ट खालामदो माने आइजो माहारिनि थाखाय माने बे स्पर्ट्सनि थाखाय माने एसे माने रां रुफाखौ माने होनानै आइजोखौ दावगायलांबा मोजां जागोन नामा आरो नैबे समाव नुनो मोन्दों जे गुबुनफोर समाव जे